हेलो लोगोफोर आंनि गामियारि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदो थ'दो जोङो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थ'दो जों थांगासिनो हाग्रानो डेन्जार हाग्राखा लामायानो अबे माइ मोननाय थांगासिनो जोङो साइकेलाव नुलायलायदों ने आंखौहाय नै लोगोफोर जोङो दायो मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना साम' खननो थाखाय मादै इयो ओमफ्राय मामा आरो आनैमोन दङ इसोर सानैया नुजायानो लाजियो ओमफ्राय जों सानैजों आइ होनदोब्रा एसे जों सानैजों साम' खननोसैहाय मोसा सौगोन नामा गदबो गैया माबाखौनो मिथिला अबेजों नै आन्दायलाबायजोब्बायसो थेव बबेजों लामाया थांबाय थानोसै नोंथांमोना जोंजोंहाय नायफालांबाय थादो आरोना फैनो सोरनिबा न'सो मोनफैलाबायबाय लामायाबो बबेजों थायो ओमफ्राय थ' लामा खिन्थाग्राफ्रा थ'दो एबार बबेजों थ' नोङो सिगां जा होमबा लामा दिन्थियो गोसो होथारदों दै गोथौआवनो जा गोथौ दैयानो बेयावनो माबायदि आंहा जिरायनासो थाबाय माबायदि साम' मोनखो लादायबो मोनदों गोलावबो मोनदों दैयानो जा गोथौ आरोना लोगोफोरयावनो बारसोमगासिनो इसोरो एखेबारे नै मानसियानो गोथौथार साम' जासुलि गोजा नालाय दैयानो एफा गिदिर बेयावलाय मोनदों ना मोनाखै नुवानो आं थांनोनो हाया नै दैयानो जा गोथौ र' आं ओरै खनना फैबाय बिसोरो ओरैजाय एफा गोथौआव मादै खनगोन दे आरो गोजां बोथोर ना दैयाबो गुसुनो नेगासिनो आङो इसोरखौ नेगासिनो जाग्राल' जानोसै आरोना आङो इन्ट्रेस्ट जासोदों नै मालाय साम' खनग्राफ्रा दैयानो बेसेबा गोथौ आं जिरायनासो खेबगासिनो आरोना आरो केमेराया बारा मोजां नङाना ओमफ्राय मोजां नुवाखै आरो ओमफ्राय साइख्लुमबो नालाय साइदुं गोसानि मोजां नुवासै बारा बिसोरनि दावबायगासिनो नै साम' खनग्राफ्रा नेनोनो बाथारबाय आं माला खनखांबावगोनथाय गोदाव सोराव नेनांगासिनो आंहा दायो साम'खौ खनखांबाय थांनोसै न'आवहाय बालायलायबायमोन आं थाबाय थानोनो थांफिनसै आं दायो सान्दुं गोसाथार आयौ बेसेबां मोनखो दे नै साम'आ साइदुंजों माबायदिसो नुदों दे नोंसिनालाय नोंनि जायो समानसो जानो साम'आनो गैथारा थांसै जोङो दाना मोनदोंथ' आरो इयो फिनिसै दायो न'आव जोङो हरब्रा मा नायगौमाय थाखो नोंलाय बुस्थु नायदों खाराया सान्दुं गोसाथार हानाय खानाया जायाखै आंनानो आयु फाव साइस जाथारदों नै रांखिनिनि राखावसिसि सान्दुं गोसाथार ओरैबायदि जा खस्थ' मोनबाय आं फैना लानानै ओरैबायदि गोजान जायगायावसो फैखादोंना जोङो दा नै हाग्रा माबाजोब्बाय माथो हेलौ जि मोजां जाखादों नोंसिनिया मोनफैलायबाय जि मोजांखा दैया वाव नै जा मोजां
दहाय जोङो फुङावनो साम'खौ खननानै लायनो थांबाय आरो दायो बेलासियावहाय जोङो अमानो थास' लायनोसै आरोना जोङो थांगासिनो दङ। हाय होनब्ला दे थांनोसै लायदो अमानो खाजा लायनो सोरखौ हाथारनो नागिरदों नोंलाय गिलु फालुलाय थास लादों आङो थास हानो नै जोंना आब' सिगां सिगां थांगासिनो दङ आया मा जादोंखाय थांगासिनो जोङो हाजो खाथियाव हाजोआव आरोना थाइगिर फिथाइ मोनबा लाफानांगौ मेरला दं दाहाय लगायना जाफैगोन जों थांगासिनो दाउब' पिकनिक जानायाव खनसे जारौमोन पिकनिक जानायाव मोसानाया इसिनि माबा मोना हाजोआ जा मोजांखाय हाजोआ नायजाखाया नै लामाया हाग्रा गोजा सिखाव लामासो आरोखा जोङो थास' लायनो थांगासिनो आरोना बेजोंनो रावबो फैनाय जायाना बेजोंहाय ओंखायनो हाग्रा नै दायो दै मोनबाय गामियारिफोरनि लामा नालाय अबस्थायानो गैखाया दा बबे खन्द'आवलै थास'आलाय दिनैसो फैफेरबाय आं बे लामाजों बिराद गोबाव जाबायमोन जेनबाय नै थास'खौ लागाव बस्थायाव सोबाय थास'आनो बारा गैला दाना अयथासार मानसि हाफैयो नालाय बेयाव आसोला जोंनो हागासिनो ओरै मादैया बिराद खस्थ'लै अमा लाबाबो उफाय गैया खासियानो मानैसो दङ खासियानो मानैसो दङ नाफोरा थास'खौ हाना दोनथ'लायनानै थाइगिर लायनो थांनो नागिरदों जों दायो माइ माबादों आयु थाइगिर फिथाइयानो बारा गैलादां नोगोर मानसि लांफैयोना बिदि थाबायनानै जालालै लिवारल' बाथो थैखागोन बोरै थाइगिरालाय माथो फिथाइयानो गैला नामा नै आयौ जा मोजां नुयो नै माइखौहाय माइ गेजेरावसो दङ थाइगिरा सान्दुं गोसाथार आरोना ओंखायनो बांद्राय मोजां नुवाखै जा मेंखाबाय दिनै ओरैबा ओरै थाबायथिं ओंखायनो थाइगिरखौ जों एसे गोथाव लगायना जाहैनोसै आरो सिगोन दायो जोंना मादैया बा सिरिबायबो नुवाखै खनसेयावनो खाथ्रालै जोंना मादैया हनै गन्थंआवनो नांजोबबाय बेस्रा खनसेयावनो बुसिनो हाखायो देन्जारखा मोनबाय गोथाव लगायना जाहैनोसै जोंहा नासो मोननांसिगौमोन ना ओइस दाननायाबो ओइ एम्फौ दं जि गोसा सान्दुंआ दिनै बाब बिदि सान्दुंआवनो बेरायथिंबाय थाबाय आरोना जों बेरायनो माने जानायनिसो बुथुमदों अमानि ओमफ्राय मानसिनि नामा उफाय गैया गामियारि नालाय खामानि मावनांगौ जायो मा मावोना जोङो रेस्टखौनो मोननो नागिरा आरोना जा मेंखाबाय जोङो दसे रेस्ट लानानै जोङो थाइगिरखौ न'आवहाय थांनानै लगायना जाहैनोसै आरो वाव जा मोजां खोलो खोलो बार बारदों ओरैनोबो आंहा खालि जालाबाय थायोहाय आं जिरायनो लुबैथारबाय जिरायलाय
गोखै मेराखाय माबा बानायनो हागौमोन ना गोखै आरो माबा आसार नोंलाय सेला हाननो हानाय मोनबा आसार बानायना लांनो हामारगौमोन सेलाखौ लांफैनांगौ माबाखौ बेखौ हाननोनो हाया दान्दाबो गैयाना थाइजौखौ खर' लानोसै आं बेखौ बानानै नोमफानि थाइजौखौ नोंबोनांगौ जोमैखौ गाखोनांगौ नोंहा आसार खालामनानै दोननो हागौमोन बे थाइसे नोमफा मोजांथार मोजां सिदों दा जोंनाव दुन्दियासो मोनांसिगौमोन ना जोंबो दाख्लै सोर सोरना गोथाव जाखागौमोन दुन्दिया मोननाय मोनबा नोंसो जाबाय थानोसै आं नङाबा हांसै दे इयावलाय मा होननानै जानांगौ जाखो थांनोसै फाग्लि जाबाय थागोन दे बानलु संख्रि जानो हरलाय आंनो नै आंहा नै आं जानोसो होनो नागिरलायदोंमोन हरलाय आंनो होनलायदों नै रायजोफोर थाइगिरखौ सिनायाखैबा सोर दङ दे थाइगिरखौ सिनायो थाइगिर गैयि जायगानि मानसिफोरा नायनाय गोथाव ना आयौ गोदै मा थाइगिरा गोदै जायोना गोथाव लगायबा गोथाव थारमाने गोथाव जागोन आरो आसार खालामनो मोननाय मोनबा नोगोर गोथाव जागौमोन ओमफ्राय दा हाननोनो हाया जोङो ओंखायनो जों आसार बानायनो रोंगौ लगायना जानोनो जेन जानो हाबाय बे गैयाबाथ' हाबावनायसो नङामोन देनजारना जोंना मादैया नै जों गाखोनो हाया ओंखायनो गाखोआखै मादैया जोंना थाइगिर बाबायखौ आसि लाजोब्बाय आं थाइसेल' होबावबाय रायथारियो थांफिनसै जों दायो न'आवहाय न'आव माने दसे हाबावनांगौ आरोना थास'आ बारा गैला नालाय दसे हानानै जोङो थांनोसै ओमफ्राय न'आव लगायना जाहैनोसै गोथावनो जोंना मादैया हाबावबाय नै आंहा मेंनानै गैला हायासैनो जि सान्दुं गोसाखा आरोना दिनैहाय जा मेंनांगौ मेंखाबायहाय हाजो जि थांनो लुबैखाबाय आङो लोगोफोराना भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो शेयार लाइक कमेन्ट खालामनानै होदो अननानै